गिबियावनो Happy Independence Day. So लोगोफोर welcome back to लाइमोन HB. So लोगोफोर दिनै आं नोंसोरजों मोगा मोगि फैनायनि जाहोनानो जादों गिबियाव जोंनिया बिबार HS चेनेल दंखायोमोन. बे चेनेला माबोरै डिलीट जालांखो जोंनो मिथियासै. बेनिफ्राय जों दा फिन गोदान लाइमोन HB चेनेल बानायफिनबाय. बेनिफ्राय जोङो बिबार HS आवहाय जों मोनसे कभार भिडिअ होदोंमोन आरोना बैसागु लाजि गुसु बैसागु कभार भिडिअ होदोंमोन. बे कभार भिडिअखौहाय जोङो होफिननो नागिरदों आरोना. बेनि थाखायनो जों बेखौ फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों. आरो मोनसे खोथा लोगोफोर जों दा टाइम मोनैनि थाखाय डाइरेक्टलि गोदान स्क्रिप्ट जोङो बानायनो हाथ'वाखै. बे लाइमोन HB आवहाय जेब्ला जों टाइम मोनगोन अब्लानो बानायगोन आरोना गोदान भिडिअफोरखौ. जों माबा माबिनि थाखाय मोनसे प्रब्लेमफोरनि थाखाय जोङो टाइम मोनाखै. बेनि थाखायनो गोदान भिडिअ बानायनो हायाखै आरोना. बेनि थाखायनो जोङो माने बोराय माबाखौनो आरोना थाखानायखौनो होफिननो सानदों आरोना. गाज्रि जामोन लोगोफोर. स' लोगोफोर बाय. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. आरो लास्टावहाय आरो खेबसेबाव Happy Independence Day guys.